गिदिर फाननांगौ बिमा बानायगोन ना बानाया मानि बुन्दाखौनो दा दिनैनो होगोन स' गाइस नै दाखालि बय बेयाव सार अन्थाइ गावनानै बेसेबांबा गेदेर एरिया मायानो खामजोब्बाय जोंहाना Hey guys, welcome back to my channel and another vlogs. So guys, आं नोंथांमोननो बुंनानै नै दाखालि बयनिफ्राय गुग्ला जानानै ओरैबायदि लोमजानाय मानाय आरो सिखारनो हाया मानो हाया बेरायनो हाया गुग्लानि माबाखौथ' मिथिखायो फेन्दायावनो जाना दंमोन ओमफ्राय दासिमबो भिडिअ बानायाखै दिनैसो दा एसे हामबाय एसेबांखिनि हामजोबथाराखै हामनायाथ' हामबाय थेवब्लाबो दासो भिडिअ बानायनो हानायनि अबस्थायाव फैबाय नङाबा दाखालि बय बिखोजोंनो सिखारनोबो हाया बेरायनोबो हाया आं थाम्बनेलाव देखायनानै होगोन आं दाखालि माबायदि अबस्था जादों ओमफ्राय भिडिअआवथ' देखायला आङो बेरायनो हाया माया जानायफोरखौ गुड मर्निं लाय गुड मर्निं दे गुड मर्निं गुड मर्निं So guys, दाखालि बयनिफ्राय भिडिअ बानायाखैमोन सप्तासे जाबाय मानि थाखाय बानायाखैमोन आं नोंथांमोननो देखायना होनि डेम'खौ भिडिअ बानायैनि जाहोना नैबे जेरै आङो बेरायगासिनो दंना नोंथांमोनाथ' नुखाबायानो बेनि थाखायनो आरो एकदमबारे दाखालि जेबो सान्ति गैया जाना दंमोन आङो आयदै आय दिनै फैसा राननाय जागासिनो दे देखायलाय दे मा मोखां सुलायनांगौ दे फैसा देखायलाय अमा फिसिनायनि बिहामजोफोरनो थाइबा होनसै पास्स' होनसै दे लांफै आदार होनायनि मोनबाय लांफैना जाफैदो ओमफ्राय सब नोंनि नामा आंनो नांगौ ना आंहा माबा माबि दङ आंनोथ' होखायानो नङा नोंना दा र' फैसा गैयाबानो मेथाइ जानो आरो बिना लांलायगोनसो फुजानि पास्स' ला फैसा हरनांगौ Hey guys, welcome back to my channel and another vlog. So guys, दा आङो बेयाव फैनायनि जाहोना जाहैबाय दाखालि बाय अखा हादोंमोन ना जा सारअन्थाइ गावगासिनो दंमोन ओमफ्राय जोंहानि बै जराव दे दाखालि बाय हराव सारअन्थाइ गावनानै माइया गोजा जाजोबना दं आइया दासो खोथा फैदों आंनो दसे जाबाय ओमफ्राय आं दा बेखौ नायनि बोरै जाना दं पुरा खामजोबदोंनो दाखालि जा अखा हादोंमोन ना बेयाव माने एकदम आंनि रुमाथ' नै बेयाव रुमा आंना ओमफ्राय नै सिदा खाथियावनो गावथारदों एसे आगोलाव बेनि आं मेगनजों नुहुरो मबाइलजों बा बोरैबा नुदों ओमफ्राय बेयावनो सारअन्थाइ गावदोंमोन सारअन्थाइ गावनाया माने खाथियावनो गोलैनाय बायदि नांथारदों उन्दुना थानायाव थेवब्लाबो माने एसेबांखिनि मिन्थियाखैमोन खिन्थु दा माइया गोजा जाजोब्बायना दासो हमनो हादों दा नायनि र' आं बेखौनो अखा बायदिसिना हाबाथाय दुब्लिफोराव अहायबा थाथावलाबाया डाइरेक्ट अखासो गोमबाथाय न'आव फैखाबानो जाबाय आरो नङाबाथाय बिपद दं गोबां मानसिफ्रानो बिदिनो खेथि खालामनाय समाव अखायाव खामानि मावबाय थानायाव थैबाय थाहैनाय खोनायोना अहायबा नै सारअन्थाइ गावनाया पुरा गोजा नै बे जोंहानि दे बे आयं मोनानि गेजेरावनो गावदों ओमफ्राय जोंहानि साइडआव एसे बारा थांदों गोजा जाजोब्बाय बेथ' गैखाला बे माइखौथ' बेयावथ' मोनखाला माइ थैखाजोबखासिगोन बे सारअन्थाइयावथ' थैखाजोबखायोना आंलाय एरियाखौ फिसा जागोन बायदि सानदोंमोन खिन्थु जा गेदेर एरिया वाइड एंगल खायसे फिसा नुदों नै पुरा बेसेबांबा गेदेर लाखादों वाइड एंगल ना बेनिखायनो केमेराजों माने फिसा नुदों ओमफ्राय माबाबाथाय एसे गेदेर नुबावगौमोन दा आं नुनायाव गेदेर नुदों आरो ना हाय जारलासो जागोन जों आंनि रुमा बैयाव ओमफ्राय खर' साथिंजायनो गावनाय बायदि मोन्दों आंथ' जा गोसा ना बेजाय जा गुंग्रुं गांग्रां गाबगासिनोमोन दाखालि बय हराव बारबो फैदों अखाबो हादों So guys, दा आङो लाङिनाव थांनो ओरैबायदि बादोंना खिन्थु खामानि मोनसे दङ दा थाबनो थांगोन मा खामानि मावगोन बेखौबो देखायबावलासो आं नोंसोरनो थांगोन आरो फैगोन ओमफ्राय बिसोरो दा बार्थडे जानो थांनो नागिरदों ना फिसौलानि बार्थडे जाहैगोन ओमफ्राय आं लाङिनाव थांना फैनोसै ओरैबायदि बादोंमोन खिन्थु उपाय गैया दा थांना फैजानोसै So guys, मिस्ट्रिफोराबो सफैजोबना दं दहायनिफ्रायनो ओंखाम जानानै दा बेखौ लागायगासिनोमोन बेखौ गाबोन लागायसिगोन नामा बे लिंटार ओमफ्राय बेखौथ' हाफ बोखांबाय बेखौ लिंटार बोखांजोबनानैसो खेबसे बेनि गोजौआव लहा थांजोबनानैसो थांसिगोन आरो आयदै दा बेनि थाखायनो बैयाव खामानि मावगासिनो दं पस्टनि थाखाय नानि माबाखौ लाबोनांगौ ना कार्टन दा आंनो नांगौ आरो बे एसे गोजौ जाद्रायबाय एसे बुफायनानै आरो बेयाव धालाय थांगोन आरो
थ' थांदोंसै आरो बेनि मोनसे चेनेल दंमोन मा नाम मोनलाय हा एन इउटुबार 305 एन इउटुबार 305 नो सार्च खालामना नायबानो जाबाय माने फिसा फिनला दंबाय दंना बेनिखायनो दासाननैसो बेफोरबायदिनो सोलिगासिनो आरो आंनाथ' नर्मेल दैलि न'नि ब्लगसो नालाय न'आव जि खामानि जायो बेखौसो सोलिबाय थागोन नङाबालाय अहायथो बेरायनायबो जाथ'वाखै बेरायनायथ' जागोन जै थांगोन सप्तासे नङाबा सप्तानै बहायबा बेरायना फैगोन बिदि प्लेनिं लाना दोनदों खानाया उरायलायो माथो नोंनिया टेनसन नङिलै बिदिबो लागोन स' गाइस बेखौ फार्स्ट टाइम दिनै टेस्ट खालामनो नागिरदों केতিয়াर পৰা বনালে এইটো 3 দিন হৈছে আজি 3 দিন ছোৱালী একটা লৈ ল ভাইৰাল হৈ যাবি ল'ব লাগিব ৰ কিমান 20 টকা হয় 30 টকা কিমান অৰিজিনেল প্ৰাইস 30 আৰু সৰু ডাঙৰ থাকিব না আলুটো তাকেতো এইটোৱে আৰু মিলাই আৰু না মিলাই হ'ব দে এইটো ল টেনচন দে দেখা একটা দেখা দে চাবিটো হয় নটক দেখাব কেনেকা কৰে আলু কি কয় এইটো এইটো আলু খংখাই নহয় ইংলিছত স্পাইল পটেটো এনেকা হে আলুটো অলপ সৰু হৈছে যেনিবা এইটো হৈ যাব ডাঙৰ সৰু খাইবা খাব না আচ্ছা এনেকা হে হল हो गया ये पोटैटो मनीषा ने गए এইটো लेसनिफ्राय एसे टेस्टआ बेलेग जायो स' गाइस दासो आङो लाइनाव थांना फैबाय ना कार्टनखौ लाना फैबाय बेनि आगोलाव नै बार्थडे जानो थांनाया मा मोनजाबोखो आं अमा आदार होनो नायखौ मानो दहाय आंखौ अमा आदार होनो गालांदोंमोन आं बावगारना थादों खामानि मोननैसो दंमोन ना अमायानो रानख्रेब ख्रेब जाना थादों माला फानगोन नों दानो फाननानै गिदिर फाननांगौ बिमा बानायगोन ना बानाया मानि बुन्दाखौनो मा मोनजाबोखो ओमफ्राय दे मा मोनजाबोगोनलाय मा मोनजाबोखो दा टाइम थाबालाय थांदोंसै जाय थाब फैखो ओमफ्राय जाबाय लोंबाय अमा बुन्दासो नोंलाय आरो बिमा बानायगोन ना बानायासो होनदो दिनैसो मिन्थिदों आङो सातारेंआबो 100% जाबायानो माला होगोन ओमफ्राय दालायखो दा दिनैनो होगोन बे जनिखौ होग्रोदोंसै बेबो दं बै गोजौना लास्टाव जागोन बेखौ होग्रोगोन ओमफ्राय नै बेखौ होग्रोनानै फार्स्ट होग्रोगोन आरो माला हागोनलै नोङो पुरा राउन्डखौ सानबेसे साननै ना मा इदिनो सानथामाव कमप्लिट जानांगोनलै गोजौनिया खालि ना बियार होगोन बिथाङा लोगोसे जों बाखा बानायदो आरो